guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने दायोहाय न'आव कालार फुनदों आरो जों दायो फुनथ'वाखै ओमफ्राय बेलासिनिफ्राय फुनसिगोन ओमफ्राय दायोहाय आङो आजामोनाव थांनो नागिरदों आरो आजानि लंपेन्टखौ दाख्लै आं गानलांदोंमोन ओमफ्राय दायो हैफिननो नागिरबाय माबायाव थांनो नागिरदों बिसोरो डक्टरनाव मुनिया नै माबा खालामगासिनो मबाइल थुलागासिनो स्कुलाव थाङाखै मुनिया माने खानाय गोजा कालार फुननायनि फाइन नांदोंनो ओमफ्राय थाङाखै ओमफ्राय दायोहाय आजाना मेगनावहाय मैयाहाय हाबा जाहैदोंमोन नालाय जोङो गाइस आदानि ओमफ्राय बेयावहाय फैनाय टाइमाव बिसोर साइकेलजोंसो थांगादोंमोन नालाय आयौ सान्दुङा फैनाय टाइमावहाय मेगनावहाय साइकेल सालायबोबाय थानाय समावहाय एम्फौ हाबदोंनो आरो मेगनानो बेसेबा गिदिर बुनानै दङ ओमफ्राय दायोहाय बेखौनो डाक्टारनावहाय मा होनोमोनलाय लांनो नागिरदों आरो उन्दुनो हाथाराखैनो आरो हरसे नै बिसोरा खामानि मावगासिनो दाबो थाङा ए नै सोरांखौ डाक्टारनाव लांनो नागिरदों सोरांखौ डाक्टारनाव लांनो नागिरदों आया सिख्लाफ्रा स्कुलाव थांदोंमोन नै माबे ओंखाम जाखांबाय थांदो दादिजों थांफाग्रोदो मानो फैफाखो आंजों थांदो दादिजों थांग्रोदो दादिजों थांग्रोदो हाबायाव थाङोनो आइफवालि थांनो नागिरदों आइफवालि आं नोंसिनाव दादाखौ नायनो नागिरदों थांथां न'आव थांदों जोंनाव थांथां खानायानो जानो नागिरालै गाइस आंना उन्दैनो एसे टाइट जायो आरो लंपेन्टआ ओमफ्राय होमबाबो गानजायो आयु कालार फुननांगौआ थाब थांला ओंखाम जायोला आलौदों होनलाय होनलाय ना हरलाय नायबाय थानाङा मालायसो बेहासो टाउनाव मेथाइ मोनजाहैसिगोन आइसक्रिम फुसका चावमिन नावलाय उन्दै मेगनखौ नायनां रोङाखै आं हगारलाय आमाया एसेल' हगारलाय थैलां मिनिनासो थैगोन आयु गाइस उन्दैया भिडिअ बानायजाथारा आरो फट'खौनो खुनुरुखुमसो खेबजाबाय ओमफ्राय फै आङो माबाला ओमफ्राय दायो बिसोरबो थांसिगोन नालाय जोंहाबो न'आव कालार फुननांगौ ओमफ्राय दायो टाइमा दा बेलासियावसो फुनसिगोन आङो फार्स्ट नै फिनसेयाव मोजां नुथारा नुजोबफिनोसो गुफुर फुननायानो मोजां जाखानायखायसो ना डाबलबासो गोथां साइज नुबाय मबाइलावबो फाटला खाथारना डेट बारनायसोदां नायलाय डेटखौ मोनथामल' कालारा ओमफ्राय माबायदि फुनो नोंलाय मोना नायलांबाय थादो आरो गावसिनि गोथाङा मोजां नुबाय गोथांखौ दासो कालारखौ ओमफ्राय आं बेयाव गोमो फुनबाय थादों ओमफ्राय दानो माबायदि मोजां नुवाखै आरो ना ओमफ्राय दा फुनखांबा नायसै माबायदि नुयो जोंना बस गाखोलायनानै गंनैलायबाव आं नागिरबा मोना ओमफ्राय मनिया दाबो जाखाङा थाइजौसो जागासिनो नै आंनाबो जाब्रै जाबाय थायो नै कालारा आंना जुर गैलायबावसो नङा नामाबो आंना हिन्जावा रों फुनो होनलायलायदोंब्रा नों गोदैल' गोसाव गैया सिन फैफेर रे नावलाय उन्दै होजाजोबसै हनै मेगनानो हट मोनसे जुलियासो माबायदि ओमफ्राय नायनानै लानो रोंबा जागौमोन फार्स्टनि होनाया साबसिन कलर जोबनो थाथारदोंना
फार्स्टनि होनाया ओरैनो ना बे लिरना हरनाय बे लिरना हरनायफ्रा मोजां जादों बिसोरो फार्स्ट होनायखौ एसे माबा लाखायो बे गनाव दस्रायाव ना जि नांजानो गिया ओमफ्राय मारै बिदि बिदिनो लानांगौ हाथरखि सेरलायलाय आलौवो होनदों खाबाबो आल्ट्रासो दा स्टाइस नुथारबाय खान्थाला जों बे गिबिलै खान्थाला नैबेनो मोनसिथारसिगोन नैबे ओंखायनोथ' बैबो गिदिर जाथारबाय गेसावजोब ओमफ्राय मोनसे मोजां थाखाया फाथायनो रोङालै आं बे सिखाया जायो नामा सिखा खंखाया जाया माबा दाननानै लाबोदे आदै आहासो गोलैलायबाय जिबायसो हले जाखावखायालै जानायखौल' नैलाय जा दानख्लिजोब्बाय बेलथायनानै दानदों सिखायानो जाखायाबा बोरै जानो देलाय हायावसो नांहैग्रोखायो डाइरेक्ट होबावबायलै नायलाय मारै जागोनलै भगबान खर'नि हर आंनो नांला मा जिरायाबो मायाबो मोनजोब्बाय नोंना गोबाव खेबसे जानाय दंलै सना दंबाय खान्थाला जाबायलै आयौ खान्थाला जाबाय गस्ला गरसे मना गैला सिफ्लेनाया एसे ना Istinfulai bangun ya kau nuol guang tu isoi wah bagli hasil ka jana la no ja bom mamun ya kemarin dia bisa sliding deh ban pup sat la beli kai splin dan hubla splin baile nei bodia sabai kleba jania Semuanya unik bisa ya. Jadi berapa bigur itu mobil. Bigur sih kita usin jaya. Kan jadi kemarin jak. Aide. Saya sih lewat dua sungguh malu tiba ulah. Nih. Nih udah. Babi.